जेरावखि थाङा नों फिसाफोरनि मोखांखौ नायनानै नों फैफिन। मामि नों फैफिनदो जोंखौ गोसोखाङो। गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरग्रोनानै दुखुनांथाव खौरां बयनिसिमबो फोसावनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। स' लोगोफोर नैबे भिडिअखौ आंजों लोगोसे नायफालां। बेयो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट दादगारि जियागुरि गामियाव मोनसे दुखुनांथाव खौरां जादों। फै जोङो अब्ला बिथांमोननिफ्राय गुबैयै मिथिनानै लानि। दा दुखुनांथाव खौरां लोगोफोर मा खालामबावनोना जोंनि बर'नि गेजेराव बेबायदिनो गुलाय गुजाय जानायखौ दिनै गोदान नङा बहुद बारनिफ्राय जाबोबाय। दा बेबायदिनो थिग नैबे दादगारि जियागुरि गामियावहाय मोनसे न'खरनिफ्राय सासे आइजो गथ' सानैनि बिमा गोमानानै दङ। दा आङो डिटेल्सै मिथिनानै लागोन। दा नैबे जाहैबाय बिथांनिनो जाय गोमानाय आइजो बिनिनो फिसाय दा नैबे बाबु आरो नैबे फिसाजो। दा बे फिसा सानैखौ बिथाङा गारनानै बबे जायगायावहाय दंहैयो गोमानानै दं दिनैसिमबो फैयाखै। अब्ला आङो मिथिनानै लागोन जाहैबाय आंनि न'खराव दा जोंनि गामिया दादगारि हाथिसार ओमफ्राय जियागुरि। जियागुरि आदसा ओमफ्राय नोंनि हिनजावा माब्ला खारा? माबानिफ्राय बिस्थिबार माबा 30 थारिख। बिस्थिबार 30 थारिखआव ने मा नाम नोंनि हिनजावा? आंनि हिनजावनि नामा खान्जि औवारि। खान्जि औवारि आरो नोंना? आंनिया सनजय औवारि। सनजय औवारि। औ ओमफ्राय दा नोङो बेखौहाय सोरजोंबा मेसेजफोर गेलेनाय बा फनफोर रायलायनाय खोनायोमोन नामा? खोनानाया खोनायोमोन ओमफ्राय बे माबा आं बुंनायावहाय फन रायलायबाय थानायाव मानो हिनजाव मानो फन रायलायबाय थायो होनना बुंनायावहाय जोंनि आमाइजों रायज्लायदों जोंनि आदैजों रायज्लायदों आब'जों रायज्लायदों आनैजों रायज्लायदों होननानै थगायो बियो। आस्सा ओमफ्राय बियो माबायदि टाइमावहाय ओंखारलाङा बे न'निफ्राय? माबा हिनजावा औ बे माबानिफ्राय बे आं जेला थेला बोनो थाङो होमबा बे 6थासो बायदियाव ओंखारलांदों। आदसा 6थासो बायदियाव फुंनि 6थासो बायदियाव ने? फुंनि 6थासो बायदियाव आस्सा ओमफ्राय दा नोङो मा खालामजानो लुबैयो जेन'बा? आंथ' आंथ' बेखौ माबाफिननांगौ नांफिनगौ। फैफिनजानो लुबैयो ना? नांफिनगौ आरो लुबैदों फैजानोबो लुबैदों आं। बेखौहाय बे आंनि हिनजावखौ नुयोब्ला सोरबा नुयोब्ला बेखौ खिन्थाहर ओमफ्राय हमनानैबो दोन। आस्सा औ दा जोङो खोनानो मोनबाय रायजोफोर बयबो आंनि चेनेलनि गेजेरजों जाय खान्दि औवारि दादगारि जियागुरिनि नैबे न'खरनिफ्राय बिथाङा गोमानानै दं। 1 मान्थ जाबाय दिनैसिमबो न'खराव फैफिनाखै। न'नि मानसिफ्रा नेगासिनो दङ गाबै गाबै। गथ' सानै दं अन्थाव बाथाव। दा जाय खान्दि औवारि सिस्टार आं नोंखौ खावलायो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथाङा जेरावखिया थाया नैबे न'आव फैफिन। नाय नोंनि गथ'फ्रा बेसेबां अनथावथाव। मा गोसो लानानै नोङो बे नोंनि गथ' सानै खौ नोङो नागारनानै थांखो नोङो बबेयाव दंहैयो? नोङो अननानै फैफिन खान्दि औवारि। आंबो नोंखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। दा ओरैहाय नानि नोङो नोंनि मामिखौ फैफिनजानो लुबैयो दा? आस्सा ओमफ्राय नोङो मा क्लासाव फरायदों नानि? क्लास 5 ना? आस्सा ओमफ्राय बाबु नों फैफिनजानो लुबैयो दा? बाबु नों नोंनि मामिखौ फैफिनजानो लुबैयोना लुबैया? लुबैयो ना? आस्सा ओमफ्राय नों मा क्लासाव फरायदों बाबु? क्लास 2 ना? क्लास 2 आव फरायदों बाबुआ ओमफ्राय मामि नों फैफिन। न'आव फैफिनजानो लुबैयो दा बाबु नों? आस्सा दा अन्थाव बाथाव गावनि गथ' सानैखौ गारनानै नैबे जियागुरि गामिनि सासे खान्दि औवारि बिथाङा गोमानानै दङ।
हिनजाव नों जेरावखि थाङा नों फिसाफोरनि मोखांखौ नायनानै नों फैफिन। नों फिसा सानैनि मोखांखौ नायनानै फैफिन हिनजाव नों बे न'आ आलो गोजोन संसार जाफिनदो हिनजाव नोङो। आलाय सिलाय जानानै दङ फिसाफ्रा नों बेखौ गोसोखांनानै फैफिनदो हिनजाव। आंनि फिसा सानैया नों थांनायनिफ्राय जानाय लोंनायनि उन्दुनायनि गोजोननाय गैया ओमफ्राय नों फैफिनदो हिनजाव। नों बे न'आवहाय फैफिनदो दा फिसाफोरनि मोखांखौ नों नायनानै फिसाफोरखौहाय नों गोसोखांनानै फैफिन आरो ओरैजाय बिखुनजो बुरि दङ बिखुनजो बुरैयाखौबो नोंनो नायनांगौ नोंनो माबानांगौ बेखौनो गोसोखांनानै नों फैफिनदो हिनजाव। मामि नों फैफिनदो जोंखौ गोसोखाङो। मामि फैफिनदो। गामिनि आबैनाव आङो मिथिनानै लागोन। आबै नों बे न'खरनि मा जायो? आं बिहामजो जायो। नोंनि बिहामजो औ आंनि बिहामजो सनजय औवारिनि बिमा औ बिमा असे आदसा बिमा असे ओमफ्राय आं दा बिहामजोखौ फैजानो लुबैदों आदसा बिहामजोआ आं फैफिननांगौ फिसाफोर सानै दङ बेखौ अननानै फैफिनथारगोन जाबाय फैफिनजानो लुबैयो आङो आदसा फैफिननानै रुजु रुमु जाफैथोंसै फिसाफोरजों। दा नोङो बे न'खरनि जानानै मा फोरमायगोन? गिबियावनो खुलुमबाय एमिनिया इउटुब चेनेलनिसिम बिथांखौहाय बेसेन गोसा समखौ नागारनानै जोंनि बे जागुरि गामियाव हांख्राय हरजानाय बायदि इमारजेन्सि सफैनायनि थाखाय गोबांथार हामबायनाय थाबाय। दा बेनो जाथायाथ' नैबे सनजय औवारि बिथांनि न'खरावहाय जादों आरो बिनि सनजय औवारि आरो बिनि मिसेस खान्दै औवारि बिथाङा थांनाय जानुवारिनि 30 थारिख 2025 बिस्थिबार मोनानिफ्रायनो गैया दिनैसिम गैया। दा बबेहाय दंहैयो सोरजोंबा थांदों ना बबेहाय थांदों बेखौ जों मिथिया। बिनिखायनो जोङो गामिनि जानानै जोङो खावलायदों बे खान्दै औवारिया जेरावखि थाया मानो सानै बिसानि मोखांखौ नायनानै जाहाथे फैफिनो बेखौ गुरैयैहाय खावलायनाय थाबाय आरो बयनिसिमबो गासै बेंगलर दिल्ली गवा गासै बर' एरफार एस'सियेसननिसिमबो दुलाराय बर' जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम रिकुवेस्ट खालामनाय जेरावखि थाया मानो बे खान्दै औवारिखौहाय मोनोब्ला हमनानै दोन आरो बे कन्टेक्टआवहाय कन्टेक्ट खालामहरनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय।